दख'नाया मोजां मोजांथार दाहां ना जारौ लकेल जोब ना लांनांसिगोन गांसे दंखायो दंनायालाय थेवबाबो नुबा लानो लुबैयो औ औ रुमखौ गोदान नुथारदों दे फुजानि एसे देलायबाय लोगोफोर देलायनो लुबैयोना बोथोरनि खनसे मोजां मोजांथारनि दख'नाया सोरनोबा नांगौबा लांफै खोदोमथलावनो बारा गोजान नङा खाथियावनो माइनाव बिउटि पार्लार बेनारखौ खेबहैदांसै जारौमोननि बेनारखौ सोरबाफोर देलायनोबा देलायफैजा लोगोफोर खोदोमथलायावनो जोंना नै बिनानावा बिराद मोजां देलायहोनो रोंगौ सोरबाफोर एसे फुजानि एसेबाबो देलायनो लुबैयोना सोरबाफोर जुदि देलायफैजानो गोसोबा फै नोंथांमोनहानि माइनाव बिउटि पार्लार खोदोमथलायावनो दख'नाबो मोनगोन नै गोदान गोदानथार लकेल माइदि जोब ना लांनांसिगोन गांसे र' नै लोगोफोर दख'नाबो लाबाय आङो दख'ना लाबाय मोजां ना फुजानि नामै लाबाय गांसे दामखौनो खमायथारा हनै जारौआ दामखौनो खमाया बेयो मोजां ना नैबेबो मोजांमोन नै बाथ' खालार बाथ' होनोना बेखौ आखाहि बाथ'हां माहां ना मोजांमोन बेबो बिराद मोजांमोन खिन्थु आं नैबेखौ फुजानि नामै गाननो होननानै बेखौनो लाबाय आरो रेड गोजाद्रायथ' नंला बेयो जारौना सरगमद्रायबो नङा ना गलाबहां माहां ने लाबाय आङो मोजां नुदों रुखु रुखुनो साहा लोंलांसै नै साहा फुदुंदों बिदिनो जायो गावनि हेलमेटखौ गाव सिनायखायो नालाय